खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रनजित खाख्लारि आङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि जों बेहाय कार्बि आंलं आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दङ जोङो केराला रायजो त्रिबान्द्रम डिस्ट्रिक्ट पतनकोट पन्चायतनि सिङाव दङ जोङो थांनाय 3-4 मासनि आवगायनो जों बेहाय खामानि मावनो होनना फैदोंमोन जिहेतुके जोंहा न'खराव सोलिनो असुबिदा जायनि थाखाय जों बे गुबुन रायजोआव फैनानै खामानि मावफैदोंमोन नाथाय दा कर'ना भाइरासनि जिहेतुके सरकारा 21 दिन लकडाउन खालामदों बे 21 दिन लकडाउन खालामनाय जोंहा खामानि दामानि जेबो गैया लोगोसे थाखा फैसा आखायाव गैया जानाय लोंनाय जेबादि सरकारा होनांगौमोन जों बेखौबो जों मोनाखै जायनि थाखाय जोङो दिनै बे भिडिअखौ खालामनाय जादों जोंनि बर'नि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे बड'लेण्डनि अराय बर'नि लिडार नोंथांमोन मानगोनां हाग्रामा शिब सार चन्दन सार लोगोसे रेहन दैमारि सार आब' प्रमिला रानी ब्रह्म लोगोसे जोंनि बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर' सार दानि गोदानै बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय नङा आरो दा आंनि बर' सार लोगोसे नेहाथारि लरेन्स इस्लारि सार जोङो बर'नि मोनफ्रोमबो आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननिफ्राय जोङो अनसुंथाइ एबा मदद मोननो थाखाय जोङो दिनै बे भिडिअखौ खालामनाय जादों मानो होनोब्ला साननि सिगाङाव जोङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CM मानव गेदेर श्रीजुत गलिराम ब्रह्मां सारनोबो जोङो भिडिअ खालामना हरखांबाय नाथाय बिथांनिफ्राय जोङो जेबो एन्सार मोनाखै जायनि थाखाय जोङो दिनै जोंनि जोंनि बर' हारिनि लिडार दं हिसाबै बर' हारिनि जोंहा मन्थ्रि दं हिसाबै जोङो अनसुंथाइ मोननो हागोन बादि साननानै दिनै जोङो बे भिडिअखौ खालामनाय जादों गतिके नोंथांमोना जिबायदि हायो जोङो बे स्क्रिनाव नाम्बार होनाय एकाउन्ट नाम्बार बेयाव जाहाथे नोंथांमोना थाखा फैसानि मदद हरगोन होनना जों गोसो गोरबोनिफ्राय बयबो आखाइ खबजबना खोलोमो आसा खालामो आरो फोथायना दं जोंहा जोंनि जोंखौ जों सासे बर' बिमानि फिसा होननानै जोंखौ अनगोन होननानै लोगोसे जों बेवहाय जिबादि सेफटिखौ थानांगौमोन जों बेबादि सेफटि थानो मोनाखै बादि जोंहा अनुभब खालामगासिनो दङ मानो होनब्ला जोङो गासै मोनसे रुमावनो गैया गुबुन गुबुन रायजोनि गुबुन गुबुन बिहारि बांगालफोरजों जोङो थाफानांगौ बायद' जादों जाय बिथांमोना लकडाउननि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया बिथांमोना ओजों थांनानै जोंनि रुमाव फैयो आरो दांला दुंला खालामो स' जों बेफोरखौ जोङो जुदि रिकुवेस्ट खालामोबा बेबायदि खालामनाङा होनबा जोंखौ उल्था बिथांमोना बुङो स' जोङो गावखौनो सेफटि सानाखै बिनि थाखाय जोंनि BTC सरकारा जोंनि आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै जोंखौ गावबा गाव रायजोआव गावबा गाव गामियाव जाहाथे लांनायनि बेबस्था खालामो बेखौनो जोङो बयबो आखाइ खबजोबै गुरै नोंथांमोननिसिम आर'ज गाबबाय आरो आसा खालामबाय नोंथांमोना जोंखौ हेल्प खालामगोन होनना खुलुमबाय।